जोंथ' जेनेबा BPFनि बादैबा जेनेबा जोंथ' जेबोखौनो मोजां जेबो नुबोआसै माने बिसोर 15 इयार्स सलायबोबाय होमब्ला जौगाबोआसै ओंखायनो जोङो दा UPPLखौनो जोङो सापर्ट खालामो आरो मैखोमै रायजो राजायाबो जेन गासैबो रायजो राजाया फैनानै जेन गोजामखौ गारनानै गोदानाव जेन आगबारायफैयो बिसोरबो गासिबो गावनि गथ' गथायनि सिन्था भाबना खालामनानै जेन गावनि गथ'आ सिगाङावहा माबायदिमोन फरायनो गोजानाव थांनो होनो हाया फैसा गैया आरो जेनेबा साकरि बाकरियावहा गोदोर फरायनानैबो जेन फैसा गैयाबा जेबो जेनेबा सुबिदाखौनो मोना गावनि मन्त्रि MLA गावबा गावनि फिसाफोरखौसो सोयो दाख्लै बावैबो मिथिदों गावबा गावनि फिसाफोरखौसो आरो रिलेटिभ्सफोरखौसो ओरैनो इन्टारभिउ आफानो सोबाय दाथ' जोंथ' बेफोरबायदि जोंहा रावबो बेफोरबायदि गैया होमबा जोंनि मोननायानो नङा फैसा होआबाबोथ' आरो मोनखाया बेनिखायनो दायो जेनेबा गोदान माबायावहा जेन जोङो BTR गोरोबथायाव आरो बे UPPLआव जोङो भट होब्ला जे बेफोर गासिबो गैया जागोन। आंनि मुङा नन्द दैमारि गामियारि फांखुथि जोङो उन्दैनिफ्रायनो बर' आन्दलनिफ्रायनो लेखा फरायदोंमोन खिन्थु गेजेर ससेयाव बर' आन्दलनि थाखाय लेखा फरायनायफ्राबो साक्सेस जायासै आरो फारसेथिं जाय बेबायदि माने जोंनि जिबनावहाय साक्सेस जायासै आरो फारसेथिं आन्दलन पिरियडआव थानानै गोबां मानसिफोरा जोंनि बर'फ्रा लेखा गोरोंबाबो सुबिदा मोनासै बहुद जायगायाव जों बुथार जानाय नुदों ब्रिलियेन्ट मानसिफोर बायहाथा साराइलावबो सासे ब्रिलियेन्ट गथ'खौ बुथारनाय जों नुदों गहपुर बायदिजों बहुत मानसि बुथारबाय बर' जातिनि थाखाय आन्दलन खालामनायनि थाखाय दिनै बेबायदि आन्दलन खामै दिनै 50 बोसोर खाथियाव जाबाय बिनिखाय जोंबो थांना थासान्दि माबा मोनसे सुबिदा मोनो खोमा होननानै जोंबो भट होबोदों आरोखि रैहन दैमारिमोननोबो जों भट होबोदों तथापि थाङोबोला खामानिनि थाखाय थाङोबोला जों चान्स मोना गथ' गथायनि थाखाय साकरिनि थाखाय थाङोबा जों चान्स मोना फारसेथिं जायहा सोमोन्दो दङ बिथांमोना चान्स मोनो 10 लाख 15 लाख जायफोरा केपासिटि थाखा फैसा होनो हायो बिथांमोननि गथ'फोरा साकरि मोनो बिनि बेवहाय जों गावनि हारिजों थिग जानाय नङा होननानै जों थांनाय बारावहाय रबेट नार्जारिखौ देरहानो थाखाय जों EIUDआवहाय जयेन जादों थिग बेबायदिनो बिथाङा देरहाबाय आरो थाङै बिथांखौबो देरहाबाय माखासे मानसिया गोबां मानसिया सहयोग खालामनानै नाथाय उनावहाय नायफिनाखैसै आरो बिनिफ्राय जों साननानै नायफिनबाय जे गोदोनिफ्रायनो बर' जातिया आलाय सिलाय जाबोदों बुथार जादों कुनु सुबिदा मोनाखै ब्रिलियेन्ट गथ'फोराबो इउनिभारसिटियाव चान्स मोना कटन कलेजाव चान्स मोना रिगिं खालामनानै होखारजायो बिनिखायनो जोंहाबो एसे बर'नि सेन्टिमेन्ट दङ हिसाबै बर'नि थै दङ हिसाबै बर' जाति हिसाबै जों खौसे जानांगोन आरो बर'आ जितु बिथां आन्दलनकारि बिथांमोना जितु बिग्रायारि बिथांमोना गावनि थै गारबाय माखासे गोबां ब्रिलियेन्ट मानसिफोरा पुलिसफोरजों आर्मिफोरजों गावथार जालांबाय बिनिखाय बिथांमोनखौबो जों सिन्था खालामनांगोन खारन जोंहाबो बर'नि थै दङ बिथांमोननि जितु मुंख्लङा साक्सेस जानांगोन बिनिखाय जों एकता जानानै जेन बर'नि बे न'खरफ्रा उन्नति जायो खौसे जायो सुबिदा मोनो बे हाग्राबारियावहाय जीवन जापन खालामनाय मानसिफोरा दुखुथिया थाखा फैसा गैया सुबिदा मोना साकरि मोना एप्लाइ खालामबाबो माने साकरि मोना जों माबायावहाय नुनो मोनो आसाम स्टेटआवबो जेन गावनि मानसिफोराल' साकरि मोना आरो जोंनि बर' जातिफोरा एकुरेट एन्सार इन्टारभिउ पास जाबाबो साकरि मोना बेफोरखौ नुनानै दिनै जोङो बर'नि थै थानायखाय बर'नि थाखाय गोबां मानसिया मुंख्लं जालांनायखाय गहपुर बायदियावहाय 500 जन 400 जन बुथार जानायखाय बिथांमोनाबो सुबिदा मोननांगौ एज ए बर' हिसाबै होननानै जोंहा बिब्दि जोङो नैबेयावहाय दा UPPLआव जयेन जाफैदों आंनि बुंनाया एसेनोसै आंनि मुङा मुस्रि तुरेन्द्रनाथ कसारि आं कंग्रेसआव उदालगुरि ब्लक कंग्रेसआव आङो एक्टिभ मेम्बार हिसाबै आङो खमैब्लाबो आङो 30 बोसोरनि एसे बारबाय बेबायदिनो आङो फिसा मिला ओरैनो कंग्रेसनि वार्कार हिसाबै आङो बे 2 नं बोरिगाव PCDCआव गोबां मानसिफोरनो आं राजनितिनि फारसे एडभाइस होबोबाय किसुमाना हयथ' बुजिबाय हयथ' किसुमाना बुजियाखै दा बेबायदिनो दिनै फैयै
आं 30 बोसोरनि दिनै बे बेलासिम राजनितिकआव दाबो दङ। दा बे फैयै फैयै बे जोबनाय जिथु माने दानि जिथु माने गोदान जोंनि गोलाव सम जिथु माने आन्दलन खालामबोनाय बिथांमोना दिनै जोंनि बर' जातिनि थाखाय गोबां सिन्था खालामबोनानै दिनै मोनसे सुक्तिनि गेजेरजों जातिनि मोनसे रिति-निति आरो गासैबो थांना थानायनि मोनसे मोजां लामाखौ सुक्ति खालामनानै जोंनि गेजेराव लाबोबाय। दा बेनि गेजेरावहा आंनि पकेटनिफ्राय आं गावखौनो मोनसे सिन्था खालामनाय फैखांनानै इयुन जोलै जोंनि आंनि गथ' गथायजों लोगोसे गासै जातिखौ लाफानानै आं मोनसे गोथारै सिन्था खालामदों जाहाथे जोङो बे महत्तआव बयबो खौसे जानांगौ। खौसे जानानै जिथु माने जातिनि थांना थानायनि जिथु मेलेमजिबि बुजिगिरि सान्थौगिरि बिथांमोना मोजां रोखोमैनो बुजिनानै जिथु जोंनि थाखाय जुदि लाबोदोंब्ला जों बेयाव साफ्रोम रायजो राजायाबो बिमा बिफा जानानै बुजिनायखौ एसे लाबोनांगोन आं बेखौ लुबैयो। आरो बे लुबैयोब्ला निस्सय जोंनि लुबैनायखौ सोर मावफुंनो हागोन जों साफ्रोमबो सिन्था खालामनानै बे महत्तआव जोङो गावनि जिथु होनो गोनां भटखौ जाय मानसिया बा जाय दैदेनगिरिया जोंनि इयुन जोलैनि बा जातिनि मोजां सिन्था खालामनानै सुक्ति लाबोनाय बिथांमोनखौनो जोङो सालायनो थाखाय बा मावफुंनो थाखाय जों बिबान होनांगोन। होमब्लासो जि बुस्थुखौ लाबोनाय बेखौ जोङो मोनफुंदों बा मोनफुंबाय होननानै जोङो सानना लानो हागोन। आं बेखिनिखौनो खावलायो। जों बिमा बिफा जानानै जों गोबां हिक्खा दिक्खा गैया बा जोंनि गेजेराव इसेबां हिक्खा दिक्खा गैयामोन। दायो जोंनि बर'नि गेजेरावबो गोबां बुजिनाय आरो जातिनि थाखाय सिन्था खालामनो रोंनाय गोबां उजिबोबाय। जोंनि गोदोनि साननाय बायदिनो जों दा महत्तहालागै सानबाय थायोब्ला जों बे जानाय नङा। बेखौ साननानैनो जों दिनै कंग्रेसआवबो आङो गोबां सम नारा नाथानि गेजेरजोंब्लाबो राजनितिनि फारसे गोबां खामानि मावबोबाय फिसा मेला गोदो मावफुंनो हायाखैब्लाबो आं एसे एनैबाबो जिथु मावफुंबाय आरो माखासे आं राजनितिकनि नेमफोरखौ बुजायबोखाबाय। दा बेफोरखौ आङो गारबोजोबनानै आङो दायो UPPLनि जिथु माने दायो जि लिडार बिथांमोना जि सुक्तिजों लाबोनाय बिथांमोना आरोबाव जोंनि जातिनि थाखायनो आं बे बुस्थुखौ माने कंग्रेसखौ दोनथ'नानै बे UPPLआव आं जगदान होनाय जादों। दिनै अनेक पलिटिकेल पार्टिया जाय जिखौ बुङा मानो आंनि गोसोआव आं बेखौसो बुंनो लुगैयो जाय एसेबां बोसोर आर्म स्ट्रागल खालामनानै दा मोनसे समावहा एकर्ड साइन खालामबाय लोगोसे आरो जाहा बिथां प्रमद बर' आबसुनि प्रेसिडेन्ट बिथांनि मुंखौबो बुङाबा जाया। बिथांनि गोबां आन्दलन खालामनानै बिसोर डेम'क्रेसि प्रसेसै आन्दलन खालामदों। डेम'क्रेसि प्रसेसै आन्दलन खालामनायजों लोगोसे NDPनि प्रग्रेसिभ जिथु गबिन्द ग्रुप बिसोरबो बहुत सावरायबाय। बिसोरनि गोबां नाजानायाव लास्टआव बे एकर्ड साइना जाफुंबाय। जेनो थाखाय जियानो बुङा मानो बे माने जोंनि बर'नि गोजोनथाव बाथ्रा आरो बिसोरखौ आं माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि हामग्लायनाय बावहरदों। आरो दा इलेक्सननि खोथा जुदि बुङोब्ला जेनेबा सिगाङाव मा होनो BTC बेसोर बिदि जाबोबाय आरो डेभेलपमेन्टआ जायाखै नङा जादों एसे खिन्थु माने बिनि गेजेराव बांसिन कारापसना बारा जानायखौ जों नुनो मोन्दों। बयबो आं बुंनाय बाथ्रा नङा बयबो रायजो राजाया बुंदों माने 100आव 10% माबा जादों डेभेलपमेन्टआ जादों 90%आ माने माबा जादों आरो बियो मा होनो कारापसन जादों आरो बुंनो थाङोब्ला बांसिन कारापसन आरो माने डेभेलपआ खोब खम आरो एखेबारे जाथाराखै बेबो नङा आरो जादों आरो माने खोब खम आरो जेरै मा होनो BSCनि दिनाव बाङाय जाबाय BTAनि दिनाव आरो एसे जाबाय। दा जिहेतु जों BTRनि दा फेसिलिटिखौ मोनबाय आरो बेयाव जोंहा जितु गोदानै होनना बुंब्लाबो
भुल जाया जितु UPPL होननाय मोनसे राजनिति हान्जा दाजाबाय बिनि सायाव मोनसे आखा दोङो बर' रायजोफ्रा बे फैबाय थानाय इलेक्सनाव जाहाथे देरहायोब्ला आरो जितु एकर्डआव जि दफाफोर दोङो बेखौ फुल इमप्लिमेन्टेसन जागोन होननानै आं फोथायो आरो आं बेक्तिगतभाबे आं बुंनो नागिरनाया ओरैबायदि जों लकेल हिसाबै जुदि इक्राबारिनिफ्राय आरम्भ खालामनानै आप टु माजुलिसिम जों डेभेलप जानांगौ आरो डेभेलपमेन्टआ बहुद धरननि दोङो आलिपुतुलिनि दोङो बा न' बां IOI फोरनि फेसिलिटि दोङो लुननि दोङो बा एग्रिकालसार फेसिलिटि दोङो बहुद दोङो दा जाय जियानो जाथों आरो बेजों लोगोसे माबाखौ जोंनो नांगौ मेडिकेल फेसिलिटिखौ नांगौ आरो फार्स्टलि जायफ्रानोखि बै NDPनि मुभमेन्टआव रुंसारि जालांबाय एबा मुंख्लं जालांबाय बिसोर फार्स्टआवनो बिसोरनि रिहेबिलिटेसनखौ बिसोरनो होनांगौ आरो बेजों लोगोसे बिनि अनगायैबो जायफोर दाय दुस गैयिफ्राव बे आबसुनि बा जिखुनु NDPनि मुभमेन्टआव रुंसारि जालांबाय सोरहाबा न' बां सावजाबाय सोरबा पुलिस आर्मिजों गावथारजाबाय बिसोरनि न'फ्रा जितु खहा जाबाय बिसोरनि न'आबो रिहेबिलिटेसन मोननांगौ आरो बिसोरनि प्रत्येक न'खरावबो सार्भिसमेन सासेनि सुबिदा मोननांगौ आरो जायफ्रा सिगाङावहा जेनेबा माने BTC गभर्नमेन्टखौ सलायबाय जायफ्रा पर्टफलिय' दोङो बिसोरथ' जेनेबा गावनि सार्थनि थाखाय अनेकखौ बुंगोन माने एगेन्स्ट पार्टिखौलाय माहाथो सैनो एगेन्स्टखौ बुङो खिन्थु जों पाब्लिकफ्रासो बेयाव माबा जानांगोन जोङो मा होनगोन सोरखौ सायख'ब्ला जोंहा मोजां जागोन जों एसे मोनदांनांसिगोन आरो दिनैनि पाब्लिकफ्रा बयबो मोनदांबाय बयबो सिनायबाय सोर माबायसा गतिके जाय पार्टियानोखि बा जाय संगठनानोखि एकर्डआ खालामना लाबबाय बिसोरनो फार्स्ट प्रिफारेन्स होनांगौ बिसोरनो गभर्नमेन्टखौ सलायनो मोननांगौ आरो बिसोरो एकर्ड खालामनाय माबाखौ बिसोरो जुदि देरहालाङोबासो जितु माबा एकर्ड साइन खालामनायाव जि दफाफोर दोङो बेखौसो कमप्लिटलि माने माबा खालामनाय इमप्लिमेन्ट खालामनायनि माबाया थाहैनो हागौ आरो बिनि अनगायै जुदि गुबुन पार्टिया जुदि बिसायख'थियाव बा इलेक्सनाव जुदि देरहालाङोबा बिसोरो हयथ' मावाबो जानो हानाय आरो बेयावखायनो जितु गोदान पार्टि UPPL बिसोरनो देरहानांगौ आरो आंनि तरफनिफ्राय